ससियेल मिडिया प्लेटफर्माव गोबां दावराव नङा होमब्ला बयबो खोनादों नुदों जोंनि सासे बर' आइजोआ गुबुन हारिनि हौवाखौ गोसथोनानै रुमावनो बुथारजाबाय नङा होमब्ला बिराद मोजां खोनायोलै मानो खोनाया जानो नङा होमब्ला मोजां खोनायोब्रा जिहेतु ससियेल मिडियायाव बेफोरबायदि दावराव जाबा बयबो गोजोननाय मोनो आरो गाबोनबो खारलायबाय फिसा गोनां बर' आइजोआ सोरजोंबा खारलायबाय बांगाल जुंगालजों सावथालजों खारलाला लांलायबाय नङा होमब्ला बिराद मोजां खोनायो संफोरबो खारलायबाय सानथामसो दोनखारनानै न'आव फैलायबाय फिसाइफोरखौ बुरखायनानै संसार जाफैलायबाय बिराद मोजां सान्थि रायजो जासिगोनलाया दा बेफोरबायदि जाबोबाय थादों आरो रायजो राजा नोंथांमोन दिनै मा नागिरनानै खारो नङा होमब्ला खारखांनायनि उनाव जेब्ला माने बाला गुदुङाव आगान होयो अब्ला बुजियो आरो फस्थायो मानसिया जेब्ला फस्थायो अब्ला बै फस्थायनायनि समा माने जोबनानै थाङो आरो सारा जिन्दगि फस्थायनानैनो थालांनो गोनां जायो आरो नङा होमब्ला दा जायो अनेक मानसिनि लाइफआव जागासिनो दं आरो जादों आरो दा दिनैनि दिनाव जोंनि बर' हारिनि हिन्जावफोर खारनायफ्रा आरो हिन्जावफ्रा गुबुन हारिनि हौवाफोरखौ गोसो थोनानै बुथार जानायफ्रा माने मोनसे बिराद गिदिर बर' हारिनि कालसार माने हारिमु होननांसिगोन आरो ना मा बुङो हारिमुब्रा बुथार जानायाबो मोनसे हारिमु आरो फैगोन समाव गुबुन हारिनि हौवाफोरखौ गोसोथोनायफ्रा बारा जानोसै बिदिनो गोबां नाना बाना जानोसै देथारला जानोसै बबेबा दैयाव गार'ला जानोसै बेफोरबायदिनो न'आव बदिल' सफैनोसै आरो मिनिनायनि खोथा नङा जायफोर दिनैनि दिनाव बुथार जादों आरो जाय बुथारग्रा जों बेखौ दिनैनि दिनाव सिलुटसो होनांगोन बै गुबुन जाथिनि हौवाफोरखौ जिहेथु बैफोर दायनिगिरिया जोंनि बर' हारिनि हिन्जावफ्रानो रायजो राजा नोंथांमोन दिनै नुखा खोनाखा दिनै गावनि लाइफखौ बरबाद खालामहैनाया दिनै माने गाव गावनिनो मा होनो बिदिखौ गोरोन्थि आरो 100% गोरोन्थि दा बिदिनो जादों गाइस बिदिनो दिनैबो खारो गाबोनबो खारो समफोरबो खारबाय थायो बर' हिन्जावफ्रा नाथाय गुबुनफोरनिखौ खारनायखौनो नुवा ससियेल मिडियायाव दावरावखौनो नुवा आरो दा बेफोरबायदि जायोब्लालाय माथो जाबावनो माने बे जोंनि बर' समाजाव बिदिनो जालांजोबसिगोन आरो फाइनालाव नङा होमबा बै जोंनि आफादफ्राबो माने बादा होनो हाला आरो दिनैनि दिनाव बेफोरबायदि अबस्थायाव फैबाय आरो आं सानो लोगोफोर आरो रायजो राजा नोंथांमोना मा सानो आं बुजिया आरो मैया जे जाय जोंनि बर' आइजोआ बुथार जादों बै आइजोनि थाखाय बर' हौवा गैयामोन खोमा बै हिन्जावखौ गोजोनै लाखिनो हानाय जोंनि बर' सेंग्राफ्रा केपासिटि गैयामोन खोमा नङा होमब्ला बिनिखायनो दिनै सुसमिता बसुमतारी बिथाङा गुबुन हारिनि हौवाखौ नुनानै बिराद मोजां मोननानै दिनै थांनानै न'आव माने डेड बडिल' सफैनो गोनां जादों आरो बाख्नायनांगोन ना दा दिनै बिदिनो जादों माने बाथ्रायाव दं हारसा हौवाफ्रा पाउदार मोनामो बर' हौवाफ्रा माने बस्था मोनामोननाय माबाखौ हानहरनांगोन आरो जों बर'नि बाथ्रा भावखौ नङा होमबा नंगौब्रा दिनै बर' हौवाफोरखौ माखौ गाज्रि मोनो हिन्जावफ्रा बर' हौवाफोरनाव मा जोबदों थाखायानो गैयाना फैसायानो गैयाना गारि घरायानो गैया ना दिनै हिन्जावफोरखौनो माने थैजासे आलो गोजोनै जाहोनो हाया नङा होमब्ला हाजोबोब्रा बर' हौवाफ्राबो बर' हौवा मावनानै दांनानैब्लाबो खस्थ' खालामनानैब्लाबो फिनो हायो हिन्जावफोरखौ दा दिनै हिन्जावफ्रा बिराद पाउदार मोनामनाय सिन' पाउदार मोनामनाय हौवाफोर नागिरनोसै गुबुन हारिनि फाइनालाव बैफोरबायदि अबस्थायानो जानोसै आरो डेड बडिया न'आव सफैनोसै न'नि बिमा बिफाया सारा जिन्दगि माने दुखु खस्थ' माने सैनांसै आरो गाबबाय थानांनाय अबस्था नङा होमबा रायजो राजा नोंथांमोन दा दिनै बिदिनो आं बेखौनो खावलायगोन दिनै साफ्रोमबो बिमा बिफाया गाव गावनि गथ'खौ मोजाङानो हक गाज्रियानो हक खानायानो हक खुजायानो हक लेंग्रायानो हक नङा होमबा फाग्लायानो हक ओरैबायदि अनो जोबनो गैयै अननाय होयो बिमा बिफाया गावनि गथ'आ जेसेबांखि गाज्रियानो जायाथों मानो नङा होमब्ला जिहेथु गथ'फोरनि फिउसारखौ सिन्था खालामनानै बिमा बिफाया गोबां माने
दुखु खस्थ' सहायनानैब्लाबो गावनि धोन सम्पतिखौ फाननानैब्लाबो गावनि देहा मोदोमखौ गेरेब होनानैब्लाबो दिनै सासे गथ'आ मोजांल' जाथोंसै साननानै बबेबा कलेजाव हगार हरो, बबेबा बिदेशाव हगार होयो फरायनो, नङा होमबा, लाइफ दानो थाखाय। लास्ट पर्यन्त जों फाइनालि मा नुबोयो, बै जायगायाव थांनानै बिमा बिफायादि मोनसे टारगेटखौ लानानै बै जायगायाव थिनहरदोंमोन, बै टारगेटफोरखौ गथ'फ्रा बा फिसाला फिसाजोफ्रा बावजोबनानै मा जायो फाइनालाव, माने बिमा बिफाया बिराद गिलिर बिबानखौ रुजुननो गोनां जायो आरो। जेरै गुबुनजों खारनाय, गुबुनजों बुथारजानाय, बेफोरबायदि जायोब्ला सोर बिमा बिफाया सहायगोन, नङा होमब्ला रायजो राजा नोंथांमोन। दा बिनिखायनो साफ्रोमबो फरायसुला फरायसुलि फंबाय बिनानावमोनहा गाव गावनि फिउचारखौ सिन्था खालामनांगौ आरो। मोजांबाबो गाज्रिबाबो माने गावनिया गावनिखा होननाय जायो आरो। मोजांबाबो गाज्रिबाबो गावनि फिसाया फिसाखा, आरो मोजांबाबो गाज्रिबाबो माने बर'आ बर'खा होननाय जायो रायजो राजा नोंथांमोन। ओंखायनो बिराद गिदिर गिदिर सिमां लानानै गारि घरा सिन्था खालामनानै माबा टाउनाव गिलु फालु आलो गोजोनै रायजो जानायनि सिन्था खालामनानै बै गुबुन जाथिनि हौवाफोरखौनो गोसो थोबाय था ओमफ्राय बिदिनो देथार जाबाय था बास। बे जाहैबाय मोनसे फाइनालाव माने बर' हारिनि मोनसे कालसार होननानैसो जों लानांसिगोन रायजो राजा नोंथांमोन। दा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, दान्दिसे समावनो गोबां बाथ्रा सावरायबाय, नङा होमब्ला। दा बिदिनो आरो माने जाथारै सिमांफोरखौ नुनो नाङा, नङा होमब्ला। बिराद गिदिर गोरोन्थि जायो। जे सिमाङा मोननो थाङा बे सिमांखौ माने हास्थायनानै लाब गैया आरो मानसि माहारिया गां गैया गारा अख्राङाव बिरनो नाजायोब्ला बे सिमांनिसो बाथ्रा। बेफोरबायदिनो बिराद गिदिर गिदिर सिमां लानानै सोरखौबा हास्थायनाय, नङा होमब्ला, सोरखौबा हास्थायनायावनो गावनि जिउखौ बावलांनाय, बेफोरबायदिया मोजां नङा, समाया जोंनि बर' हारिनि कालसाराव। आरो बैफोरबायदि जाफ्लेबाय थानाय जाथायफोरा जोंनि बर' हारिनि गेजेराव ओरैबायदि गुबुंले बारहावा लाबोयो, जाय बारहावाया माब्लाबा जाथि आरो जाथिनि गेजेराव मोनसे बिराद गिदिर दावहा जानायनि थासारिया फैनो हागौ आरो। दा आं बेखौ मानो बुंदों रायजो राजा नोंथांमोन, थांनाय बोसोर सिगां दिनै आदिबासि, बर', बांगाल आरो बर'नि गेजेराव गोबां माने दावराव दावसि जालांदों। बैफोर दावराव दावसियाव सोरनि थाखाय जादों? सासे सानै बर' आइजोफोरनि थाखायनो बैफोरबायदि दावराव दावसिया जालांदों रायजो राजा नोंथांमोन। दा बैफोरबायदि सासे सानै आइजोफोरनि थाखायनो सारा जोंनि बुहुमनि बर' फिसाफ्रा दुखु खस्थ' सैनांनो गोनां जादों आरो गिलिर बिबानफोरखौ खर'आव लानो गोनां जादों आरो। जाहाथे बेफोरबायदि जाया, दा बे भिडिअ'नि गेजेरजों आं नोंथांमोनखौ एबा गासैखौबो खावलायहरबाय आरो जाहाथे फैगोन समफ्राव जोंनि उन्दै लाइमोन हौवाफोर, लाइमोन सिख्लाफोर जाहाथे बैबायदि समजों आगान सुरा आरो। दा दिनै बेखिनिनो लोगोफोर, रायजो राजा नोंथांमोन, गोरोन्थि जायोबा निमाहा होदो। थेंक इउ।